र' रायजोफोर आं आंनि मेथाइखौनो खनग्रोन दे जायो दा बिबार बिबारखौ खोनाबाय ना खोनायाखै सोर सोर खोनाखै आखाइ थिखांलाय दे मा होनदों आदा गुवाहाटी सारियाली আগতে গাই দিছে না হ্যাঁ আমার কিন্তু অসমীয়া বেশি বালকে নহয় রে হাগ্রামা নিশনা হয় আমার হাগ্রামা সার নিশনা বুঝি পাই না हो र हा गोसोखांनां आं नोंथां मा होनखोथाय बुजियासै आं बाजैया उन्दुगासिनो सिंगारा मा मा मेथाइ खनदोंमोन आफि होननानै सोंबा जेबो खोन्थानो रोंनाय नङा बे थेनथ'गासिनो मानसिया आफि थुपुनि मारैसो नाखि आं गासिबो खना खनला थानाय सोर मोसादों सोर उन्दुदों सोर आखाइ खबदों नायजोबगोन मिथिबाय सोरबा थेनथ'बाथाय आं दलद थागोन डाइरेक्ट होनखाबाय आं मोसानांगौ फांसन नायनो फैनाय बिदि जायो ना मेथाइ खननाया जायाखै हा जादोंना जायाखै मेथाइ खननाया रायजोफोर जादों जायाखैबा थांफिनसै क'क्राझाराव आखाइ खब दे माबार आखाइ खब नों उन्दुनाया हा रिस बानायखौ बिहामजोआ सेन्देल लाना होसोबालाय हा बे बिहामजोफोरखौ लाना मेथाइ खनबाय थायो मालाबा होसोआबा आंहासो जारला जागोन नोंस्राथ' जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे जागोन दे दे रंजा फैद' नानिमोन फैद' फै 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 बरिया बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादो आयौ हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादो आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादो आयौ हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादो बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार बरिया बरिया बोलो सेंग्राफोर बरिया माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों गुनफब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों जोंख्लाब माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों गुनफब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों ओइ सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन ओइ सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार र' बाजैया उन्दुगासिनो
सिंगारा मा मा मेथाइ खनदोंमोन आफि होननानै सोंबा जेबो खोन्थानो रोंनाय नङा बे थेन्थ'गासिनो मानसिया बे आफि थुपुनि मारैसो नाखि आं गासिबो खना खनला थानाय सोर मोसादों सोर उन्दुदों सोर आखाइ खबदों नायजोबगोन मिथिबाय सोरबाव थेन्थ'बाथाय आं दलद थागोन डाइरेक्ट होनखाबाय आं मोसानांगौ फांसन नायनो फैनाय बिदि जायो ना मेथाइ खननाया जायाखै हा जादोंना जायाखै मेथाइ खननाया रायजोफोर जादों जायाखैबा थांफिनसै क'क्राझाराव आखाइ खब दे माबार आखाइ खब नों उन्दुनाया औ मोसा अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार रंजा बरिया मोनो बरिया बारा गोजान नङा आंनि न'आ बे बाक्सा जिल्लायावनो आंनि न'आ सना आंनि न'आ बारा गोजान नङा आंनि न'आ बे बाक्सा जिल्लायावनो आंनि न'आ सना आंनि न'आ आय' हाबाब मासि उन्दु गादुरि सोरनि बिहामजो आय' हाबाब मासि उन्दु गादुरि सोरनि बिहामजो अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार आय' हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आय' हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार Thank you